और जगह जों दिनै जगह सिनि एसटिटि जारा 2022 क्वालिफाइं लाइन अपन बागै जों सिनि सिन डेपुटी सीएम ने और फाइमन बे जों जोंनो सिन सारनो जों गया मुसुङो जों थांनाय बोसोरबो जों हाय क्वालिफाइं खा हायबानो जों सिनि एसटिसि कमिं माबागै जों जब मालया जों हाय बागै तागले अबसर जों जारा क्वालिफाइं जायो अपन बागै जों सारनो गया मा जोंगो जोंनो सिनि इलेक्शन नि सिगां जोंनो दाति जोंनो फुल फिल्टर की जानाय गांके तागायसे साना मुसुंमानि खै सारनि थानिवा आं जारा जगाव गोबां मानो जों लुन रंनाय परनाय दङ गाय जों जदि जब रंमाय गाय जों बाहाय किसिन लुन रंनो सुइमानाय अन बागै जोंनो सिन मान थानि जोंनो दाति की जानाय न थांनायबो मालाय थांजा सार बाय न थापके ताव साजाखा सार तो जोंनो नायनाय नि साव गाय सारबो जोंनो दाति कक रखा गाय बिन कक रमानि मते जोंनो नानां जोंनि के ताम साना फैबा आं कक साना फैया आं फैदा जों जेसो मायासो जों सिन सानबायनो सानै जों दाबो सार अर्थमन्त्री बायसों मालाय फायखा सार जिष्णु भाई बसावो जोंनि अब एसटिजिटि जेटा बेकलग जों तो बेकलग नि बागै डिमान्ड खायना थांखा जोंनो अलरेडी 172 टा सीट वैकेंसी बागै जोंनो एग्जाम नाजाक किन्तु अलरेडी ओ जागाव क्वालिफाइंग जाक दङ मोटामोटी 450 থেকে 500 जन बरक दङ ओंखे बेकलग अलरेडी 800 नि ऊपर जोंनि बारा दङ ओंखे जोंनो तांगै 172 टा नानायबा जोंनो टेक्सा बारे रइ ना खांखांखे जों जे क्वालिफाइंग नाय थांनाय जत मानै थांनाय आर जोंनि बेकलगबो टेक्सा कमै थांनाय ओंखाय आबनो जों सार मालाय सालाय माने सार साखा अब बनि पकते कोनो पसिबल नगै माया कारण अब बनि डिपार्टमेंट या शिक्षा दप्तर खा कायसा जोंनि सार रतन लानानै आन्दाराव सिखनै साव आबो बजदि एप्रुव खाय 400 जन नानाय हनै जदि एप्रुव खाय र खांखे ब 400 जन बागैनि सिगनेचार खाय एप्रुव खाय र हरनाय नै साव ओंखाय जों और जागा कोनो सल्युशन सान थानि कोनो सल्युशन खक माया सा शिक्षा मंत्री और सिमालाजिन साइर हो नक्ताव शिक्षा मंत्री माला फिने अब सार बहाय साव अब बसाइमेया बताम बाय हाके रहरका ब अब कोनो साइमे हनै साव तब न शिक्षा मंत्री तो समाला फिने अब तो जों अब ग्रुप जों मिलबै मानसक नायनाय जों तो अलरेडी सार शिक्षा दप्तरनो थांगै मालाय सालाय फायखा ओंखाय ब अब शिक्षा मंत्री अलरेडी जोंनो साजाक अब 172 जन बागै एग्जाम नाहार ओंखाय अब तै बारे रै नायमाया हनै साव ओंखाय आबन परै बसाव निरब अर्थमन्त्री थांगै मालाय दि बजे दि सना मानुंनाय हनै साव ओंखाय ताबो सोंथाय बैसा और फाइफि काके ओ सार बाहायनो तायसा शिक्षा डिपार्टमेन्ट नो ब्लेम खाइ सावै दं अच्छा खाली से पूछ खाली तो के तान बगे नाय आमके अब जों संका सार सिनि तो अलरेडी बैकलॉग कमा टंग जों ताम बगे नाय हनै सामाने सार सिनि अर्थमन्त्री बब सार वो माने आसक्ता सीट बैकलॉग टंग ताम नायाबा हनै बा उल्टा शिक्षा मन्त्री नो गताय बैसा साजाय आंगै सावै दं काटा ओंखाय जों ताबो ओ जागाबो यांगो थाङो जों लामा कनै गेसारो जों के यांगो थाङै सामुसानायाबो जों निजे जों कनफ्यूजनै दङ ओंखाय जे सिनाय नंनाय रक अ सामुनो बाहायके सारि साइमान आबन जोंनो के साजेस्ट खायके सानाय जों जत स्टुडेन्ट रक तो दंगो न एर फले फानो जों अ सामुनो बाहायके सारि माने जों कामके सिसबिया आरो थांनाय मालाय गिमानै यागोल अरबन थाइ मालाय थाइने नायो न मालाय फैगोन दारो थां मालाय फैगोन बब सावर थांले बब थाइसि जों साइज मान दङ सिनि अलरेडी तसे दङ नै साइमान दङ जों तामबै आसो दङबा जों अबन बागै जों मोनसे बिग एकटा स्टेप नाना नांगौ आबन बागै जों तियार दङ दा जों नाहारनाय मोनसे स्टेप नायनो